ला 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 लु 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 ला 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 दुखु जानानै लाब गैला जेबो लाब गैया बे बुहुमाव दुखु जानानै गाबलाबायनानै रावबो अनफैग्राबो गैया रावबो नोंनि दुखुआव आं बाहागो लानो होनग्राबो गैया बेनिखायनो जा लोंथा सन्थलानि बायदि दा नेक्स्ट इलेक्सनाबा मा जागोन बेखौनो सानफ्लांगासिनो दं आंहा दा एसेसो माथाफोरा सान्थि जानायनि जौखौनो लोंनोसै नामा माथो मानसिफोरा माबा मोनसे जाबानो जौ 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 बयनिबो गोजौ जौ जाबाय थायो दुलुर मोनाव जौखौनो नागिरहैनोसै हामफैदोलाय फिसा स्कुलाव थांनानै रावजोंबो दा नांलायदे रावजोंबो दा बुलाय जानला मानला मानसिफोरखौ उल्थां फुल्थां दा बुं दे थांफैदोलाय बयजोंबो अनलायनानैसो थानांगौ दे नोंखौ सोरबा टटलि होननानै बुंबाथाय बुखा मानो होनोब्ला नों टटलि जानो होननानै जायाखैना इसोरासो नोंखौ टटलि दानानै हरदों बेनिखायनो नों टेनसन दालादे थांफैदोलाय नोंखौ सोरबा टटलि होननानै एदावोब्ला आंनो खोन्था मिथिबाय आरो स्कुलाव मास्टारफोरनो खोन्थाबानो जाबाय मिथिबाय जागोन बांद्राय हाथारा बायदि मोनोब्ला मेथाइ खननानै खोन्थाबानो जाबाय देलाय मेथाइखौ दोंसे खनलाय आं स्कुलाव रावजोंबो बुलाया होननानै आं स्कुलाव रावजोंबो बुलाया सोरबा आंखौ टटलि होननानै बुङोब्ला आं बेखौ जेखौगोन सेखावगोन बख'गोन जाथारा बायदि मोनदोंब्ला मेथाइ खननानै बुजायबानो जाबाय मिथिबाय मा खबरलै थांफैदोलाय फिसा मोजाङानो जाबाय दे हाब देरथारबाय माथोलाय थांफैदोलाय फिसा थालिर बिफां बायदि ब्लंनो दाथ' स्कुलावबो थांलायग्रा जाथारबाय माथो औथ' आरो थाब देरथारबायहाय दे मोजां नोंलाय बहाथो थांनो नागिरदों ना दखानाव बिखुनजोआ लिंहरदों आंखौ जौ साखिनोनो बेखौनो साखिहैनो नागिरदों आं आयौ बाला जौ साखिनो लिंहरलायो नोंना बिखुनजोआ औ जौ साखिनो आंखौसो लिंहरो बिखुनजोआ आच्छा मोनसे खोथा बे थांफैदोलायनि प्रब्लेमखौ डाक्टरा मा होनदों डाक्टरा बुंदों बेफोरबो मोनसे बेमार होननानै आरो डाक्टर बुंनाय बायदिब्ला जेनेटिक प्रब्लेम होननानै बुंदों गोदो जोंहानि आबैनि आबौनि आबैया माने टटलि मोना आरो दा बेनि रेगानो थालांदों खिन्थु जेब्ला मेथाइ खनो माथोआ बिराद मोजां जायो ओमफ्राय रायलायबा टटलि मेथाइ खनबा क्लियार जानाया मा प्रब्लेम बेलाय आंबोहाय बावगारलायलांबायसो बालनि डाक्टरा बोरैबा होननानै बुंथारदोंमोन दे जेबो नङा दे मोजाङै स्कुलाव थांदो दे थांफैदोलाय आं थांनोसै आं थांनोसै आं दोनलांगोन ना मारै हारसिं थांनांगौ जाखो थौ आयो माला आंनि फिसालाय मानो टटलि उजिनांगौ जाखो दे जियानो जादोला समाजाव मानसिफ्रा टटलि खाना बबा बेंगा खुजाखौ बैबा नायोना नाथाय आं आंनि फिसाखौ बेफोरबायदि रावजोंबो नायहोआ आंनि फिसाजोखौ टटलिबाबो बिराद गिदिर सिंगार खालामगोन आं आइपप केपप सिपप जेपप खालामजोबगोन आं नायबायल' था ओइ बादालि दिनै आं नोंखौ खाथि खालानि टाउनाव लाङालै डाइरेक्ट गुवाहाटियाव लांगोन गावनि गारि थानायावलाय मा सिन्था गुवाहाटियाव सिटि सेन्टाराव लांगोन आं नोंखौ जि गोसो जायो बेखौ बायबानो जाबाय जोंनि नर्थ इस्टनि बयनिख्रुइबो गेदेरसिन शपिं मल ब्रा बेवहाय खालि ब्रेन्डेडनिल' बुस्थु थायो दा नों माखौ लानो गोसो जायो बेखौ लाबानो जाबाय ओमफ्राय जोंहा सानैबो हनिमुन मानायनो थांनोसै सिंगापुराव थांगोन नङाबा फिलिपिन'आव थांगोन नङाबा इण्ड'नेसियायाव थांगोन जागोन दे बेफोरावबो लासै लांगोन लटारियाव गासैबो हादोरनि नामखौनो होजोबगोन ओमफ्राय मेगन मिसिनानै नोङो मोनसे हादरनि लेखा कागजखौ थिखोबानो जाबाय आरोना होमबानो बै हादराव थांगोन आं बांद्राय एनिमे बुजियालै आंना थंखौल' बुजियो जोंनालाय बे नंनायनि नङिनि फेसबुकाव गोब्रामला बायग्रा हिनजावफोरनि भिडिअ नायनानै दावराव दावसि जाग्राल'सो मोजां बुस्थुखौ नाया जोंना गाज्रि बुस्थुखौ नायनानै गाज्रिखौसो सोलोंनानै लायो बुंबा दायसो जागोन दाय मोनसे खोथा जोंनि दा जेनेरेशना बांद्राय इसेबांबो मानसिफोरा स्मार्ट नङा आरो जाय स्मार्टआ जि स्मार्टखा नाथाय
माथो जोंनि बर'फोरना बिदिल' बुंबाथाय दा लाजिगोन बर' जानानै बर'खौ बासिदों नाथाय बर'जोंनो बर' नांलायलायबाय थायो सानफ्रामबो गाज्रि बुस्थु नायबाय थागोन नेटआव जा गाज्रि बुस्थु ओंखारो बेखौल' थाब गोसोआव लागोनब्रा मोजांखौ थाब गोसोआव लाया बेनिखायनो रागा जोङो आं रागा बेनिखायनो गाज्रि मानसिफोरखौ होनो लुगैयो आं अब्लासिम जोंनि बर' जाथिया मिउजियामावसो थागोनदां नै बर' स्कुलफोरा जोबलांनो हमबाय बर' मिडियामाव मास्टार मोननो गैला बर' बिजोङाव फरायनायफ्रा साख्रिखौनो मोननो थांला अब्ला मा होनगोन नों बेफोरखौ मा होनगोन एसे गोथौयै बिजिरनानै नायनांसिगौ सा साज्रां बिजिरबा जाया आं जेबो बुंनायाव गैथारालै बुंबाबो दाय जायो कम्बल सिङाव थायै कमेन्ट गाज्रि लिरहरनायावल' आंनि जायो खायसे मानसिया दे जेबो नंला बेनिफ्राय जोङो थांनोसै गुबुन मोनसे हादोराव दावबायहैनोसै दे होमबालाय मा बायनो गोसो जायो बायनानै लाजोबदो Hei Dumpao आंखौ सिनायदोंना नों अमा राजामोन ना गोदो उन्दैयाव नुनायमोन नालाय बांद्राय गोसोआव गैलाय लाङा महरफोरखौनो आच्छा दुम्पाव बयजोंबो अनजाथाव नोंखौ नुनानै माबायदि नांदों मिथिदोंना नों आंखौ मा आच्छा बाद हो बेफोरखौ नोंनि बे खावलाया मानिसिबां गोजा बे खावलाया लिपस्टिकखौनो एक्सट्रा फोननानै लायो नामाब्रा नोंलाय थाद आंनि खावलाया बिदिनोखा नोंनि खावलायखौ ना दुम्पाव एसे खेबसेबानो थै गगोन बायदि नुयोलै आङो एसे खेबना नायनि नामा जानला मानला बुंफैलाबायनो हाय बेवहाय नोंखौ आं बिराद दुगाथार होननानै खोनादोंमोन नंमारगौसो आरोना बा आं इसेबां पपुलार नामा लाजियाबो गाज्रि पपुलार जानायखौनो जि दुगाखा आजिखालि जोंनि बर' समाजाव सोर मोजां मानसिया सोर गुनि गियानिया पपुलार जादोंब्रा गुनि गियानि मानसिफोरखौ मानसिफ्रा रायोसो देखायफ्लादों बानायफ्लादों होननानै नाथाय गाज्रि भाइराल जाग्राफोरखौसो मान होयो सनमान होयो बिसोरखौ भगवान फुजियो नुदोंना ससियेल मिडियायाव सासे नङा जेव ओंखारजोब्बाय मालाय बिसोरसो बेसेबांबा पपुलार गुनि गियानिफ्रा पपुलार जाया मिथिबाय दानि जुगाव बेखौ नोंसोरबायदि मानसियानो पपुलार खालामो आरो रायफ्लागोन बुंफ्लागोन गाज्रि भिडिअ होबा दाय जागोन ओमफ्राय बेखौनो नायगोन बेखौनो रायहरगोन बेखौनो शेयार खालामगोन खोथा बुंनो फैदों आंनि सिगाङाव डेन्जार सिगांनि दुम्फा बायदि थारलै माथो नोङो आच्छा बार' थाइबानि लारु जौ दङ नामाब्रा नोंसानाव गैयाहाय बहानि जौ थानांगौ जाखो मानो जौ गया नांथारगौ आंनो जौखौनो सङाखैबालाय बहाथो मोननांगौ जाखो नोंलाय गोदोनि दुम्फावा माथो जौबो सङोमोन जुमायबो संनो रोङोमोन आं गोदोनि दुम्फाव नङा नैबे दुम्फावा बेलेगसो आच्छा बार' मा खालामो नों आं जेबो खालामथ'वाखै मानो जेबो खालामाखै नोंलाय आंनि खालामनायखौ खोन्थाबा नों बुजिनाय नङा मानो बुजिनाय नङा आं बिराद मोजां बुस्थु मोनसे खालामगासिनो दङ जाय बुस्थुआ एसे टाइम लागोन आरो जेब्ला टाइम लागोन नोंसोर गासिबो नुगोन आं मा खालामगासिनो दङ बेखौ जानला मानला खेबसे रावै बुजायबा रावबो बुजिया आच्छा अबेसे नंगौ मानसिफ्रा खोन्थाबाबो खोमाजों बुजिजोबाना रावबो माने मेलेमखौनो बाहाया नालाय खोमाजोंसो बुजिनो नागिरो बिसोरो ओजा खोमाया खोनाग्रासो बुजिग्रा नङा जानला मानला बुंबाय थानाङा आंनि सिगाङाव जौ गैया थांगोदां नैबे अमा राजाखौ होखारबाय अमा राजा थांदो आंहा साहा लोंगासिनो दङ हर आंबो लोंनो थैद मा जाला मालाय नोंलाय बिराद जौ गांदोंलै आं दिनै ओरैबायदि जौ गांदों ना माने जौ लोंनो लुगैनाया नालानि दैखौ सेन्थाय लोंनो लुगैलायबाय आङो होमबालाय लोङैबानो जाबायना जोंहानि बै जाम्फैयाव बिराद दै दङ एम्फौ दैलायनाय बेखौ लोङै थां ओइ दुम्फाव आं नोंनो एगजाम्पोलसो होदोंब्रा नोंखौ आं इसेबां सिरियास लानो होआखैना नोंसाना दुलुरखौ थिनहरलाय सोरानावबा जौ लायनो बेनो गाज्रि बे बिमा बिफाफोरा खायसे बिमा बिफाफोरा उन्दै गथ'फोरखौनो गावनि फिसाजोफोरखौ दखानाव जौ लायनो थिनहरो बिरि सारा सिगारेट लायनो थिनो गय लायनो थिनो माबा रजनि गान्दा माबा गान्दा बेफोरखौ लायनो थिनो बिदि लायनो थिननो नाङा बे उन्दै गथ'फोरखौ ना गाज्रि बेसादनिफ्राय गोजानावसो दोननांगौ आरो मालाबाबो न'आव बिमा बिफा ज' लोंनानै गथ'फोरनि सिगाङाव देखायनोनो नाङा मालाय गुबुन हादोरफोराव नुवाखै गथ' गथायनि सिगाङाव जौ लोंनानै देखाया मालाय एक्सट्रा रुमावसो जौ लोङो बिसोरो थिग बेबायदिनो जोंनि बर' समाजावबो दाना बेफोरबायदि रुलफोरखौ लानांसिगौ मानो होनोबा जोंनि बर' समाजावबो बिराद जौनि एडिक्ट जाग्रा जाबाय मानसिफोरा उन्दै गथ'फोरानो थ' बिनिखायनो न'आव ना जौबो लोंनानै देखायनाङा सिगारेटबो सोबनानै देखायनाङा ओमफ्राय गथ'फोरखौ उन्दै गथ'फोरखौ आरोना मालाबाबो दखानाव गाज्रि बुस्थु लायनो थिनहरनो नाङा दुम्फाव बिराद मोजां खोथा बुंमारबायलै नंमारगौ उन्दै गथ'फोरखौ मेथाइल' लायनो थिननांगौ मेथाइनि अनगा सादा बिरि सिगारेट गयफोरखौ लायनो होजामारा गयाबो एसेल' गाज्रि नामा बिराद गाज्रि बुंनो थाङोब्ला होमबालाय मानोथो दुलुरखौ थिनहरबावनो नागिरदों नोंलाय आच्छा दे दुम्फाव आं थिनहरला नांगौ जायोब्ला बिहाव बिखुनजोनि न'आव थांनानै गोब्राबैबो थानोसै आं बिखुनजो सनाया जौ संना दोनदों खोमा मोजां आरोहाय बिखुनजोनाव थांनानै लोङैबानो जाबाय नोंहा दे होमबालाय दुम्फाव लोगो मोनबाय थासिगोन
आं नोंखौ लोगो हमनो गोसो गैया नों लोगो हमनो गोसो गैयाबाबो आं लोगो हमफैगोनब्रा बाय बाय टाटा माबायदि मानसि बियो मानसिफ्रा ओरैनो बेखौ अमा राजा लाफा दुगा होननानै बुंमारा बिदिनोथार माथो जारलासोहाय नै नायलाय फामे नों बायदि जि समायनाथार फुथलाया नाथाय नों मानसि हाबा जाबायना बिनिखायनो आं नोंनो फुथला फिसाखौ होला होयोबा आङो गिदिरखौनो होगोन दा नैबे फुथलाखौ आङो आंनि जानो गोनां फिसाफोरनो बायखानोसै बापावै मानो रागा जोंलायखोब्रा नायलाय फुथलाया बेसेबां मोजां नामल'सो बावगारदोंब्रा नाथाय नोंनि महर नोंनि आखल आखुखौ बावाखैना आं आच्छा बादालि बेखौ लानोसै दे नोंनि थाखायबो गिदिर मोनसे नायगिरनि आं नो ला दासिम आंनि नामखौनो मोजाङै बुङा बाय समाल' फैथारदो खारगोनां बाय बेबायदि हौवाजों आंखौ बयबो रायजो जादो अनलायनानै थादो होननानै बुङो गावबागाव जाबासो मिन्थिगोन दा आंबो मालायखौ बुंनो हागोन ना दे मोजाङै रायजो जादो अनलायनानै थादो होननानै हाया माथो 24 आवार बेफोरबायदि जाम्बाल' मानसिजों थाफानांगौआ इसेबां गोरलै बाथ्रा नङा खारगोन इसेबांनो मोजां जागौबा सानगासिनो इसेबांनो बांसिनसो जालांगासिनो बाथ्रानिसा नार्जि बुदां हाबानि ओंखाम संग्राफोरनि लिस्टफोरखौ दिहुनजोब्बाय ना औ बेखौनो मावगासिनो दङ आं ओमफ्राय मोनसे खोथामोनहाय मा बे दावदैयाना जेबो खामानिखौनो मावनो नागिरा आलासिफोरजोंबो बांद्राय मोजांखौनो रायलाया साहाखौ जि मोजां फुदुंनानै हरो गावहा लांनानै राननाल'सो हैनांगौ राननाय समावबो रावजोंबो मोजाङै रायलाया रावखौबो मोजाङै माथो बोआ डाइरेक्ट न' सिङाव हाबहैसिगोन ओमफ्राय मबाइलखौल' थुबाय थासिगोन मा होनबावनो आङो बेफोरखौ मा होननानै बुजायबावनांगौ दा खैना गोदानखौ बांद्राय रायबाय थाबाबो मानसिफ्रा आंखौसो गाज्रि होनगोन ना होमबालाय रायनाङा रायनायालाय बांद्राय रायखायाबो आङो बै फावगालिखौ रायनाय बायदि अब्लाबो खैना गोदान हिसाबै मानसिया एसे भद्र जानांगौ ना आलासिफोरजों मोजां रायलायनांगौ खैना गोदान नायनो फैनायफोरनो मोजां गय राननानै होनांगौ गैया बुथब-थबसो गयफोरखौ राननानै होयो आं बोरैबासो मोनबायहाय जाबाय दे बांद्राय सानबाय थानाङा नों मावबानो जाबायना बिनि बदल आं खैना गोदान आरो मानसिफ्रा आंखौ नायनो फैयाखैना खैना गोदानखौसो नायनो फैदों दा हाबा सानखालिबो जुदि बुथब-थब थानानै रावखौबो माथो होआबा मा जानांगौ जाखो नों बेफोरखौ जेबो साना नामा जाथिनि सिगाङाव जेबो बुंनोबो हाया बुंबा आंहासो दाय जागोन आंहासो भिलेन जागोन बेनिखायनो आं जेबो बुङाखै हाबायाल' जोबथारथोंसै मोनथारबाय आङो दालाय माथो खालामबावनांगौ जाखो जाथियानो मोजां मोननानै लाबोबाय जेब्ला जोंथ' जेबो खालामनो हायाना बेनोथ'हाय जाथियानोथ' माबायदि मानसिखौ गोसो थोखो पाक्का दावदैया बेनो हायना मुलि होदों मिथिबाय हायना मुलि होआबा जाथिया बेखौ गोसो थोआ माथो इसेबां बादुलि अलसियाखौ दालाय माथो बुंबावनांगौ जाखो आरो हायना मुलियालाय बबेनिफ्राय फैखो माथोहाय इसेबां गाज्रि मानसिखौ सोर गोसो थोयो माथो बुंबावनो जायखौनो बुंदों गोसो थोलायनाया मेगन खाना होननानै नङा माथो दानि जुगाव गोसो थोलायनाया मेगन खाना नंला दानि जुगाव जाय गोसो थोलायनायाव मेगन खाना जायोना बिसोर मेगनखौ थाबनो अपारेसन खालामनानै मोजां खालामनानै लायो ओमफ्राय गासिखौबो स्रां स्रां नुयो नाथाय जाथिना उल्थासो मोजां मोननायाव मेगना बेरखांस्रां जानायखौनो उल्था बियो मेगनखौनो खाथेनासो लादों माने अपारेसन खालामनानै खानासो खालामनानै लादों जाद जाद होनोलै नोंबो नों मिनिदोंसो ना नोंलाय मा मिथिगौहाय नों हौवा मानसियालाय जोंसो हिनजाव मानसिफोरा न'नि खामानि मावनायाव मिथिलायो दा सोर मावदों सोर मावाखै सोर माबायदि खालामदों खालामाखै आलासि सोंनायाथ' हौवा मानसिफोरा बांसिन सोंनोनो मोनाना थाफानांगौल'सो नाथाय जों हिनजावफोरासो आलासि जाहोनांगौबो संनाबो जाहोनांगौ खुरनाबो होनांगौ ओमफ्राय आरो आलासिफोरजों मिनि मिनि रायलायनांगौ आलासिफोरनो बुस्थु मोजां मोजां खालामनानै होनांगौ बेसेबां दायथ' थायो हिनजाव मानसिफोरा नोंसिनालाय बाहेरायाव थांदो फैसा खामायनानै न'आव लाबोदो ओमफ्राय बास बेखौल'सो गोरा मोनो दा न'आव थानाय खामानियाबोथ' साख्रि मावनायजोंनो समान फुङावनो सिखार खामानि माव गथ' गथायनो ओंखाम ओंख्रि संनानै हो जि जोम सु हौवानो टिफिन हर हौवानो ओंखाम संनानै हो बिखुनजोनि ताना मारिनाय खोनासंबाय था ओंख्रि गोथाव जाबाबो जायाखै होननानै बुंजाबाय था आलासिफोर फैबा दुखु दाहा थाबाबो मिनिसुलि मुनिसुलि जानानै आलासिफोरनो ओंखाम ओंख्रि संनानै हो नोंसिनाथ' दुखु जादों होनबाथाय जुमाय गिलासो लाबाय बेदर भाजिया लाबोलाय होननानै आलासिफोरजों ज' लोंबाय बा जाबायबो जाबाय दे जाबाय हाबायाल' जोबग्रोथोंसै नोंखौ आं गुवाहाटियाव लानानै थांनोसै बालखिथ'आवबो थाङा आं गुवाहाटियाव मा दंसै गुवाहाटियावलाय जेबबानो गैया गुवाहाटियाव दैबो बारि जायगायाव थाङा एसे अखा हाबानो दै जानाय जायगायाव लांनो नांलाय लांनो गोजान जायगायाव लां आंखौ आमेरिकाफोराव लां आंखौ इउरप हादराव लां आंखौ पेरिसाव लां आंखौ जागोन दे जागोन बबेबा मोनसे कान्ट्रियाव लानानै थांगोन आं बालबो फोथाया आं नोंखौ आरो मोनसे खोथा बे फावगालिया ना एमाव राजानि थाखाय जि गाबगासिनो मालाय एमाव राजाया दुखु होबाय थायो फावगालिखौ आं थांनानै एसे रायना फैनि नामा
जालायबाय बे हाबानि दिनाव आरो दावराव दावसि खालामनो लुगैलायबाय नामा नों? नों फावगालिखौ नायलाय बेसे गाबगासिनो आं हले बांद्राय गाबबाय थायोबा खानाय साबथिं साबथिं बुनोसो लुगैयोहाय अब्लाबो गावनि फिसाजो नालाय एसे कनसिदार खालामनानै दोननांगौ जायो है होमबाबो दोनाहाय बुगोन आं बाला बांद्राय खिथिबाय थायोबा नों बुजायहैलाय आं एसे एमाव राजाखौ जारिहैनि थाब फै जागोन दे आं जोंहानि आइमोनखौ लिंहरनानै दोनखाबाय जोंहानि मादैनि फिसाजोमोनबो दंफैखायो खामानि मावगासिनो बिसोरो आलासिफोर सोंगासिनो आं एमाव राजाखौ लोगो हमना फैनि नोंल' फावगालिखौ थांनानै नायहैदो थां जागोन दे एमावा बा दहायनिफ्रायनो गाबज्रिबाय थादों आं खोनायाखै नामा नोंलाय आंखौ सिखाव साइज नुयो नामाब्रा सिखावनि महर बायदि सोर बुंखो नोंखौलाय सिखाव महर होननानैलाय मानसिफ्राबो जात थायो दे आरो बै टटलिया आंखौ सिखाव साइज सिखाव महर होननानै बुंबाय थायो लोगो मोनबानो सोर टटलि बेलाय थाम्फै देलायालाय आयो आबा हामा मालायखौ टटलि होननानै बुंनो बियो टटलि जानो होननानै जायाखै आबा उन्दैनिफ्रायनो टटलिखा आरो इसोरा सोरजिनानै हरनाय महर मुस्रिखौ बासिनो नाङा ओमफ्राय बेखौ मानो टटलि बानायनानै होखोलाय जोंखौलाय मानो टटलि बानायासै नोंखौ टटला बानायाखै नोङो मोजांसो मोननांगौ इसोरखौ साबायखरसो बावनांगौ नोंहा आखाइ मोजां दं आथिं मोजां दं नोंनि खुगानि रावाबो मोजां हा नोंना मेगनाबो मोजां बेफोर गासैखौबो नोङो इसोरखौ लाना इसोरनि खाथियाव नोङो साबायखरसो बावनांगौ इसोरखौ मानसिफोरा जे खाना खुजा जायो बिसोर जानो होननानै जायाखै होमबा इसोरा बिसोरखौलाय मानो खाना खुजा खंगा दानानै हरो इसोरा खाना खुजा दानानै हरोब्लाबो बिसोरनो एक्सट्रा गोहो हरफायो आबा मेगन नुवाबाबो बिसोरो आन्दासैनो थाबायनो हानाय बिसोरनाव गोहो दङ नाथाय जों मानसिनावसो बेफोरबायदि गोहोआ गैया बिनावबो एक्सट्रा मोनसे गोहो थायो आबा जाय गोहोखौ जों नुवा मोनदाङा होमबाबो इसोरालाय मानो खाना खुजा दानांगौलाय बै माखासे मानसिफोरखौ बिराद दुखु मोनोलै आं बिसोरखौ नुबाथाय बे बुहुमखौ इसोरा सोरजिदों नालाय इसोरा गासैबो रोखोमनि बुस्थुखौ हरजोबदों आरो गुफुर हरदों गोमो हरदों गोथां हरदों गोसोम हरदों थिग बिदिनो मानसिफोरखौबो गोबां रोखोमनि हरदों गोसोमखौबो गोबां रोखोमनि गोसोम दङ गुफुराबो गोबां रोखोमनि गुफुर दङ आबा दालाय बै टिभिफोराव नुवा होमबा गोसोम जाथिफोरा मेरला गोसोम रोखोमनि दङ जोंनि बर'फोरनि गोसोमा बेलेग बिहारिफोरनि गोसोमा बेलेग हा बै निग्र' ना मा होनो बिसिनि गोसोमा बेलेग आरो जोंनि बर'नि गुफुरा बेलेग बै गुफुर हादरनि ओइ आमेरिकाफोरनि गुफुरा बेलेग बिदिनो इसोरा जों मानसिफोरखौ गोबां रोखोमनि दानानै हरदों सोरखौबा मोजां सोरखौबा खाना खुजा आरो जाहाथे गासैबो रोखोमनि बुस्थुफोरखौ जों मानसिफोरा मोनदांनो हायो हमदांनो हायो आरो जोङो खाना खुजा थथला होननानै रावखौबो मुगैनाङा रावखौबो बासिनो नाङा दे आबा दिनैनिफ्राय नोङो थाम्फै देलायखौ टटलि होननानै दा बुंसै आं बेखौ टटलि होननानै बासियाखैलै बिसो आंखौ सिखाव मोखां सिखाव साइज होनबाय थायो गथ'आ माला बुनोसो गोसो जायो आङो बे आंनिख्रुइ उन्दैसिनखायसो बुवा आङो आबा बुयो नामा होमबा आंखौ मानो सिखाव महर होननानै बुङो आंनि मोखाङा गोसोमबानो सिखाव जायो नामा सिखावा रावनाबो महर गैया आबा गुफुर जोंख्लाबलायनाय मानसियाबो सिखाव जायो आबा सिखावनाव रावनाबो महर थाया जों रावखौबो दागि दुगि बुंनो हाया नों मानसिया सिखाव होननानै होमबालाय आंखौलाय मानो थाम्फै देलाय सिखाव महर होनबाय थायो दे होनबाय आरोहाय गथ' नालाय नों मोजाङै मिनिस्लुनानै थाफिनबानो बुंनाय नङा दिनैनिफ्राय सिखाव महर होनबाथाय उलै महरानो सिखाव आंनालाय माथो खालामबावनो होनबानो बे नोंखौ होनफिननाय नङा अच्छा ऐसा बात है क्या हाँ बेटा ऐसा ही बात है तुमको कोई छेड़ता है ना तुम्हारा बॉडी को लेके तो तुम बोलना हम ऐसा ही है तो क्या करेगा ना हम ऐसा में ही खुशी है तो ऐसा ही रहेगा ऐसा बोलो हाँ बेटा कभी दुखी होके झगड़ा नहीं करने का किसी से मारपीट नहीं करने का उल्टा दादागिरी नहीं दिखाने का लेकिन वो मुझे सिखाओ साइज बोलता है ना मम्मी सिखाओ नहीं है तो मम्मी हम किसी का भी सिखाओ किया ही नहीं वो थंपी देले हमको हमेशा सिखाओ बोलते रहता है इसलिए बोला अगर तुमको सिखाओ साइज सिखाओ मोहर बोला है ना तो तुम मुझको मुस्कुरा के बोलना मेरा चेहरा ही ऐसे है तो क्या करेगा चलो कोई बात नहीं हम सिखाओ साइज ही ठीक है ऐसा बोलो वो दोबारा नहीं बोलेगा बेटा जागोन दे दिनैनिफ्राय लोगो मोनबा नोङो बेखौ रायनांला थथलि सथलि होननांला दे आबा जागोन दे ओमफ्राय नोमफ्रायालाय बहाथो थांदों ओमफ्राय आबैमोननावसो दंहैनो मोनहैलायबाय दा नांलायहैलायसिगोनथाय बियो गैला दाहायजों नांलायबाय थासिगोन आरो बियो एब्रेबाय थासिगोन जि जाय जालायबाय थाथों आं मिन्थिया माबायदि जादों जावैसो जौआ एसे दै ब्रुब्रु जादों बे जौनि फुलिखौ गिबि ओंखारजेननाय जौ
जौखौ एसे लगायनानै होबाव होमबाना एसे ज्रोम मोनलायनाय जागोन आरो दा एसे दै ब्रुब्रुयैनो दं जारा एसे खम आरो होमबालाय आं जौखौ खांनोसै आं बे दै ब्रुब्रु ओंखारबायबा खांदो बा आइ बिखुनजो बा मानिबायलै आं नोंखौ बिजामादै सासेखौ बा लिंहरै जौ दौगासिनो आंलाय माथो बेखौ लिंहरखायो फाग्ला जौ साखिनो औ जौ साखिनो लिंहरबाय थायो आंहा बेखौ आच्छा जौ साखिनो लिंहरो बे सन्थलाया जौ साखिग्रा जाहैबाय होमबा बे जौ लोंग्रा नङा होमबा बाब जौ साखिगोरबाय आरोहाय जौआ मोजां जादोंना गाज्रि जादों बिनि उनाव एसे लोंनो होबाय आरो आंखौथ' मालाबाबो जौ साखिनो लिंहरालै नोङो बिखुनजो सन्थलाखौल' मानो लिंहरो आंखौ मानो लिंहरा हा नोंहा अरायबो मुखुबाव थायो ओजों ओजा थांबाय थायो नोंखौलाय बहा मोनबाय थानांगौ जाखो आंलाय खेबसेथ' सोंनो हायोना नों आंखौ ओइ जावैसो अमा राजा जौ साखि फैलाय होननानै मानो आंखौ इसेबां नायनो बायो हा नोंखौलाय मानो नायनो बानांगौ जाखो बिजामादैखौ सासे अनग्रा सासे मुगैग्रा आं जेबो बुङालै बे बाराव आं नायग्राल' बिखुनजो बिजामादैखौ सानै लादोंबा सानैखौबो मोजाङै अननांगौ मा सासेनो अननाया बारा सासेनो अननाया खम ओइ फाग्ला रोनावबाय दानांला नोङो हा बे जावैसो सन्थलाया जौ लोंग्रा नालाय बेखौ लिंहरो आरो आंलाय नोंहा बांद्राय जौ लोङा नालाय नोंखौ लिंहरा आरो जानोबोथ' लिंहरनो हायोना नों आंखौ बिजामादै सन्थलाखौ बाबा जौ साखिनो लिंहरो गोथाव बुस्थु जानो लिंहरो नाथाय आंखौ गैया मा सासेखौ माइगाब सासेखौ जुजाय खालामदों नामाब्रा खालामदो होननानै बुंखा अमा राजा आं जौ साखिनोसो फैखायो फैनाया बिखुनजोआ लिंहराबाबो बाथ्रा दान्थेलायनो फैयाखै आं बेवहाय मोनथिबाय सन्थ बिखुनजोनि अननाय मोननानै बिराद बाहादुरि जाबायना नोंबो गसाइ मालानि बाहादुरि जालायखोब्रा आंलाय नोंसोर आंखौ नायनो हाया खालामोना जौ साखिनो लिंहरग्रा बिखुनजोआ बिजामादै सासेखौ आरो बिबनां फामेया सिथाब आंजोंबा जिरायफाया नाथाय बिगुमै सन्थलाजोंबा जिरायफादों गसाइ माखौ नोजोर होयोब्रा बेलाय माखौ नोजोर होयो जेखौ नुदों बेखौसो बुंदों सासेखौ अननाय सासेखौ अनि नोंखौबो अनो आरो आंनि फिसाजोखौ नों लांबाय जेब्ला नोंखौ अनाबा गयो बावसो माने हांग्रि मोनदिया आंनि हिनजाव जायामोनबा आंखौ अनामोन मालाय मानसिखौलाय बोरै अननांगौ जाखो नों आंनि फिसाजोखौ हाबा लायामोनबा नों मालाय मानसिसो जागौमोन ना दा बुंबाय थाथारना नोङो जावैसो अमा राजा खामसालिफोराव जिरायहैथां नोंनोबो जौ साखिनो होनि आं औ जावैसो होगोन आं बेनोबो बा रायलायनाय टना आंजोंबा गोफाफा ओमफ्राय सन्थलाजोंबा गोदै खुसेरनि बिदै बायदि ना मोनथिबाय आं आइ बिखुनजो मोनथिबाय नों आंनि सायाव बेसेबां अननाय दं दिनै रोखा नुबाय मा नुलायखो नोंहालाय बिजामादै सानैखौ नोङो सासेखौ बांलादेश सासेखौ पाकिस्तान खालामदोंना नायगोन आंबो बिखुनजो नोंखौ नायगै नायबानो जाबाय आरो बे ससमाखौ बख'नानै आंबो नायनि नोंनि मोखा माबायदि जानानै दं ससमाया खुलाय नायनि आंबो इसिबां आंखौ लाजि फोनांदों बुजिबाय गुमै अमा राजा आं नोंनि थाखाय लाल साहा संख्रि होनाय जि मोजां फुदुंना लाना फैनि माथो नों संख्रि साहासो लोंनानै मोजां मोनोनो आच्छा नों आंनि थाखाय साहा फुदुंगोन औ गुमै आं नोंनि थाखाय साहा फुदुंगोन आइ लाभ इउ थां गोथाव साहा फुदुंना लाना फैदो औ जागोन दे नुबाय नोंसाजा बेसेबां मोजां नोंसाजो फामिया नोंलाय बोरै एसेबां अख्रा जाखोब्रा ओइ पागल आवसाव बाथ्रा बुंबाय थानाङा नोङो जिराय नोंनोबो जौ गोसा बानायनानै होनि आं आच्छा बार थाइबानि लारु नायगोन आं माबायदि आंनि थाखाय जौ बानायो दिनैबा हले नोंजों जेखाइ खबाइ हेबनाय होथारगोन आं आइ बिखुनजो आंखौ माइगाबफोरबायदि माइरंनिफ्राय बोखानानै गारग्राना नों हेफाजाब आच्छा दावदै गासैखौबो लाबायबा ना थोआखैबा लाबावनो हागोन दे जागोन दे होमबालाय हेलौ मा होनदों र हेलौ बुंलाय बारा मोजां खोनायाखैमोनलै देलाय बुंफिनलाय मा बुला अफिसाव हौवा हिनजाव खारनायखौ मोनबाय आच्छा बबेनिफ्राय हमनानै लाबोखो बेंगालरनिफ्राय र थांगासिनो आं दोखो दामहैनो र थांगासिनो नै आं गुवाहाटियावसो दंफैयो र बिरलांगासिनो आं गारिखौ लानानै थांगासिनो दं आं एसे बुग्रा गनफोरखौ गोफार सैनानै दोनलाय थांगासिनो आं दामखावलायजोबो सालाफोरखौ बबेनि एसेबां थास' मैथा जादों बिसोरो र थांगासिनो हेलौ बिबोनां सना
गुमै नों सुप लोङो नामा सुपखौ लोङाब्रा सुपखौ खुदुम जायोसो जेरै आंनि खावलायाव गुमै जानला मोनला सावलों बावलों बाथ्रा बुंनाङा मानो बिगुमै नालाय आं नोंखौ एदावनो मोनखायोब्रा एदावनो मोना आरो आं एदाव जानो गोसो गैया मा सन्थलाजोंबा एदाव जानो मोजां मोनो नामा नों गुमै सन्थलाया आंखौ एदावखायाबो जुदि सन्थलाया नोंखौ एदावनायमोनब्ला नों बिराद मोजां मोनगौमोन नामाब्रा आङा माला मानो बुङो गुमै सन्थलाया आंखौ मालाबाबो बिबोनां नोजोरै नाया बिनानाव नोजोरैसो नायो गासिखौबो बिनानाव नोजोरै नायोब्ला बोरै जानांगौ जाखो गुमै नोंनि थाखायनो आंनि बयफ्रेन्डआ आंखौ ब्रेकआप खालामनो नागिरदोंमोन एदावबाय दानाङा नोंनो साहाबो फुदुंना हो आं खालि एदावबाय थायो बुआ एदावबाय थायोनो आङो बिबोनां साननानै एसे एदावनो नागिरो बेखौबो दायना ओइ फाग्ला ओइ जौआ लोंफैदो सासेखौबा जावैसो आंखौबा फाग्लासो र' नों बिखुनजो दिनै आं जिबाव मोसानाय मोसागोन पात्ता मोनाखै बे बिखुनजोआ हाय साला डिस्टार्बनो फन फैलायबाय हेलौ अमा राजा नोङो आइजों दा नांलायदो ओइ हांग्रे मा आङो नांलायग्राल' नामा आंखौ मा मानसिफ्रा नांलायग्राल' सानोलै नोंजों थिगबो गैयाना दा आइजों नांलायलायगोन नोङो नांलायनाङा अ नांलाया अनलायलायगोनसो दिनै बिखुनजोजों दावहा जागोन आं दावहा सन्थलाखौबा अनो आंखौबा मुगैयोना बियो सासेखौ माइगाब सासेखौ जिगाब र' नों बिखुनजो बाला मोनाबिलि जालायलांबाय बेबो थेमिसा आंखौ गारनानै बहाय थांखो गावनि हिनजावखौनो बिदि गारनानै थाङो आयो ना सोरबासो किडनेप खालामबाय बेखौलाय आंलाय दालाय बे टाउनावलाय बोरै नागिरना मोननांगौ जाखो दे फैफेरा दिनैसो फैनाय आयौ बाला मा जाबावनांगौ दे आयो फनाबोथ' थफिरामनि गारियावनो थाबोबाय गारियाबो बहा दङमोनथाय आं गारिसिमबो थांनो रोंला मा जाबावगोन दे आयु सोरनाबा मबाइल सोंनानै फन खालामनोबो हारसाबो रोङा हिन्दीखौबो मोजाङै रोंजोबा इंलिसखौबो रोंखाथारा भाषाबो रोंनायमोनब्लाबो अरलाथारामोन माथ' मा होननानै बिहैनांगौ जाखो दे आयौ मा जाबावनांगौ जाखो दे दा आइजोफोर थफिरामखौ नुदोंबा आंनो खबर हरलाय कमेन्ट सेक्सनाव आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनानै गालांदो आरो साबस्क्राइब खालामदो दे बाय बाय